लोगोफोर नै जोंहा हिन्जाव गोदान दोनलांनो थांनो नागिरदों। गामि खाथियावनो गामिनिफ्राय दोनलांगोन। नै जोंहा गारियाव गाखोखाबाय। जायगा मोना जों गिनानै बिमा फिसाला जोंहा। हिन्जाव गोदानखौ बहनबोबाय गारियाव सोसिगोन एबार। गारियाव सोसिगोन। खारबाय गारिया। Ayo kenasiku. लोगोफोर जोङो नै दिपुका बौमा गिनानै खोमा मुथिना लाबाय। लोगोफोर नै बेंपाथिया बरायनो फैबाय। लामानिफ्रायनो बरायनो नागिरदों।
मालायनि फुला सारि सारि गायजोबनाय जा मोजां नुखादों। नाखौ नै मालाय जि मोजां साजायनानै दोनदों खामसालियाव ग्लासाव होनानै। दिपुआ बेखौनो जि खेलायगासिनो। दसे जिरायथ'बाय लोगोफोर, साहा लोंसै दै लोंसै एसे। हिन्जाव गोदाननि बिफा आखाइ हमनानै होबाय लोगोफोर।
Mami ekipleri. मिजिंबो जाथ' आरो लोगोफोर नै ओंखाम जाखांबाय दा दसे ओरै बाहेराथिं फैदों No, le dico.
नै बिदि होननाया बैयाव संनानै जाहैबानांगोनथ' बिदि होनबोबाय संना जाफैनांबाय दाबो जामाथा लोगोफोर नै मोनफैबाय हिन्जाव गोदानखौ दोननानै बिदिबा लोगोफोर भिडिअआ एसेनोसैमोन